खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बिटिसिआव नासयदों बर' रावखौ बिटिसिनि मावख'आवनो बर' रावखौ लिराखै तामुलपुराव थानाय इन्टिग्रेटेड डिस्ट्रिक्ट कमिशनार अफिसनि साइनबर्डआव बर' रावजोंनो लिराखै बेखेवजानो गोनां गोदानै लुनाय तामुलपुर जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावखुलिनि बिल्डिंआव होनाय साइनबर्डआव बर' रावजों लिराखै खालि इंराजि आरो असमिया रावजोंल' लिरदों बेखौ लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो ट्राइबेल संघ जयैनो जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव गोसोखां बिलाइ गथायहैदों आरो बर' रावजों लिरैखौ लानानै सोंखारिदों जायनाखि बर' रावा 90 फारियाव जायगा मोनखानाय आरो जोंनि बिटिसिआव बर' रावा मावख'आरि राव बा अफिसियेल लेंगुवेज आरो आसामाव लोगो मावख'आरि राव नाथाय बर' रावा बिटिसिआव अफिसियेल राव महरै गनायथि मोनखानायनि उनावबो तामुलपुरनि जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'आवनि साइनबर्डआव बर' रावजोंनो लिराखै जाय सोंखारि जाथाव होननानै बुंथियो बिथांमोनहा आरो बर' रावखौ साइनबर्डनि गोजौसिनावनो जाहाथे लिरो बेनि उनाव असमिया आरो इंराजिखौ जाहाथे लिरो बेनि थाखाय खावलायो बिथांमोनहा क'क्राझाराव फिन मोखाङाव सिलाइ दिन्थिनानै गाज्रियै बुग्लिनाय जाथाय मोखां खाथेनानै हरनि 2 रिंगानिफ्राय लानानै हरनि 4 रिंगासिम जेरै हागौ एरै गिख्रंथावै आरो गाज्रि गाग्लोबनाय जाथाय क'क्राझार बर' बाथार मारि वार्ड नम्बर 3 नि थागिबि मोनहासाद ब्रह्मखौ गाज्रि गाग्लोबनाय जाथाय गियान बसुमतारी आरो बिथांनि हान्जाया गाज्रि गाग्लोबदों होननानै फोरमायथियो मोनहासाद ब्रह्मआ जाथायनि सायाव एफआइआरबो होनाय जाबाय आरो दायनिगिरिफोरनि सायाव नायबिजिरनानै जाहाथे थाबैनो दायनिगिरिफोरखौ आयेननि गेजेरजों साजा होयो बेनि थाखायबो दाबि खालामदों जाथायनि बागै मोनहासाद ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 11 रिंगा 30 मिनिटसोआव न'निफ्राय कारिगाव फारसे फैगासिनो दंमोन बेयावनो हरखाबै गियान बसुमतारी आरो बेनि हान्जाया मटर साइकेलजों जोबोद गोख्रैथिजों फैनानै लामाखौ क्रस खालामनो नाजादोंमोन बेयाव आं गारिखौ हरखाबै ब्रेक लादों नाथाय बिसोर बेयाव रावबो जाब्रबथाय जायाखै बे जाथायखौ लानानैनो दान्थे बिदान्थे जादोंमोन आरो गियान बसुमतारीनि हान्जाया गाज्रि रावबो बाहायदोंमोन बेयाव गाज्रि राव बाहायनायाव आं गारिनिफ्राय ओंखारनानै एसे नारहैदोंमोन बेनि उनावनो गियान बसुमतारीनि हान्जाया मानसि लेंहरदेरबावदों जाथाय जानाय जायगानिफ्राय गारिजों आं खारदोंमोन बेनि उनावबो उन बोलेर' गारिजों होसोबावदों आरो गारियावबो अन्थाइजों खुबैदों जायनि थाखाय गारिनि ग्लासाबो बायदों होननानै फोरमायथियो हरनि समाव न' मोनहैनानै चान्दामारियाव थानाय फार्म हाउसाव थाहैनायाव बेयावबो गियान बसुमतारीनि हान्जाया सौहैनानै जेरै हागौ एरै बुग्लिदों मोखां खाथेनानै गावसोरनि गारियाव दैखांनानै लांदों बेनि उनाव हरनि 2 रिंगानिफ्राय सोरांसि 4 रिंगासिम खारबाय थानाय गारिनि सिङावनो जेरै हागौ एरै बुग्लिदों होननानै फोरमायथियो मोखाङाव आरो उनाव सिलाइ होनानैबो जेरै हागौ एरै बुग्लिदों होननानै फोरमायथियो बेनि उनाव सोरांसि 4 रिंगायाव फार्म हाउसनि मोखाङाव दोनफैदोंमोन बेयावबो बुग्लिनानै थांबावदों जायनि थाखाय साननैसो सिखारनोनो हायाखै होननानै फोरमायथियो गाज्रि बुग्लिनायनि अनगायैबो बुथारनो हुमखि होदों होननानै फोरमायथियो बेनिखायनो बेनि सायाव थाबैनो नायबिजिरनाय जानो नांगौ माबोरैहाय बिसिनि आखायाव सिलाइ फैनो मोनखो बेनि सायाव बिजिरनाय जानांगौ आरो जिउनि रैखाथि नांगौ होननानै दाबि खालामो बिथाङा बिटिसिआव बेखार लाइमोनफोरनो 2 लाख राङै होनो थाखाय फिन फर्म होनाया जागायफिनबाय नामा बेखौ लानानै बिपिएफ दोलोनिफ्राय खेंफोरथि बिटिसिनि बेखार लाइमोनफोरनो 2 लाख राङै होनो थाखाय फर्म राननाय जागायफिनबाय होननानै खौरां गोसारदों जाय नंखाय होननानै बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय 2 लाख रांखौ बोसोराव खेबसेल' होनाय जागोन जायनाखि 2026 नि थाखाय लाइमोनफोरनो होनाया जाखाबाय आरो बे बोसोराव होनाय जानाय नंलिया होननानै फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय बिटिसि सोरखारनि अनगायैबो आसाम सोरखारनिफ्रायबो लाइमोनफोरनो 2 लाख राङै होनो थाखाय गासै 300 कौटि रां होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रादाय होदोंमोन बे रांखौ आसाम सोरखारा बिटिसिआव हरोब्ला फेसबुकनि गेजेरजों मिथिहोनाय जागोन आरो बे राङा बिटिसिआव सौफैयोब्ला बिटिसिनि गासै 15,000 लाइमोनफोरा 2 लाख राङै मोननो हागोन होननानै फोरमायथियो बिपिएफ दोलोनिफ्राय मोजां मोननायखौ लानानै रायजोआव फिन बुथारनाय जाथाय बिपुल मालिक मुंनि सासे सुबुङा गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों 19 खेब गोबौ हाथियारजों सुग्लिनानै गावनि मोजां मोननाय सिख्लाखौ बुथारदों दुथां बिपुल मालिकआ दिमौरियायाव जानो मोनदों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला
बिपुल मालिकआ जाय सिख्लाखौ मोजां मोनोमोन बे सिख्लाया आरोबाव गुबुन सासे हौवाखौ मोजां मोनदोंमोन। बेखौ मिथिनायनि उनावनो बिपुल मालिकआ सिख्लानि सायाव गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै सिख्लाखौ बुथारदों। बे जाथाया जानायनि उनावनो ओनसोलनि सुबुंफ्रा बिपुल मालिकनि सायाव रागा जोंखांदों आरो बिपुल मालिकखौ रायजो राजानि आखायाव गथायनानै होनो थाखाय पुलिसनिसिम दाबि खालामनायजों लोगोसे बिपुल मालिकखौ फासिनि साजा होनांगौनि थाखायबो दाबि दैखांदों। बे जाथायनि अनगायैबो अदालगुरिनि सासे सिख्लाखौ मोजां मोननानै मोनैनि थाखाय सिख्लानि सायावबो गाग्लोबनाय जाथाय। जयनाल आली मुंनि सासे मुस्लिम धोरोमनि सुबुङा गावनि नंखाय सिनायथिजों सासे हिन्दु सिख्लाखौ मोजां मोननो नाजादोंमोन, नाथाय सिख्लाया हेंथा होनायाव सिख्लाखौ जर जुलुमै गाग्लोबनो नाजादों। उनाव सिख्लाया होख्राव होसि खालामनायाव ओनसोलनि सुबुंफ्रा खोनानानै जयनाल आलीखौ हमदों आरो पुलिसनो गथायनानै हरदों। तिनसुकिया आरो डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय सासेबो मन्थ्रि मोननो हायैखौ लानानै मरान आरो मटाक हारिनि गुबुन गुबुन आफादनि सोद्रोमाफ्रा मैयानि सानाव गोख्रोङै खुद्रिदोंमोन। बिथांमोनहा लामायाव टायार सावनानै दखान गला बन्द खालामनानै गोख्रोङै सोरखारनि हेंथा खुद्रिदोंमोन आरो बलिन चेटियानो मन्थ्रि होनांगौनि गोख्रों दाबि खालामदोंमोन। बेनि उनावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा एमएलए बलिन चेटियानो आसाम गेस कम्पानि लिमिटेड एजिसिएलनि डाइरेक्टरफोरनि मादाव सासे बिबान होबाय आरो एजिसिएलनि चेयारमेन केबिनेट रेंकनि बिथांनो बिबानखौ होनाय जाबाय। लामानि जाब्रबथायाव सानै लाइमोना जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेया गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। जोबोद गोख्रैथिजों मटर साइकेल सालायनायनि उनाव मटर साइकेलनि गोख्रैथिखौ सामलायनो हायाखै, जायनि जाहोनाव गंसे डाम्पार गारियाव जोबोद गोख्रैथिजों सौख्रांहैदों, जायजों सानै लाइमोना जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेया गाज्रियै जोखोम जानो गोनां जादों। सोनाब कार्बि आंलंआव जानो मोन्दों बे जाथाया सोनाब कार्बि आंलंनि साजं ओनसोलाव जानो मोन्दों। जिउ खोमानांनाय सानै लाइमोननि मुङा चिन्टु चांमा आरो विशाल चांमा। ओजोंहाय गोब्राबै जोखोम जानायनि मुङा अभि माराक होननानै मिथिनो मोननाय जादों। जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै, आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों? मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना? दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ फेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेसन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।